जों जतनो काहामखि सिनेव चिनी कक बरक हुकुम मुकुमनो तिसावै ताकलाय बिसि 2020 नि चरावनो पद्मश्री एवार्ड मानै चिनी दफानि बेबा लुकुरकनो हायुंनि बिस्कांगो कुंकुचुक खे तिसानाय चिनी चुचु बेनि चंद्र जमात्यानो बेलाय खेनो चिनी दफानि बागै बोखा साजागनायखौ सालमारि 2020 नि डिसेम्बर 14 नि आइचुगो चुचु बेनि चंद्र जमातिया हायुनि बेबा लुकुरकनो याकरै कलांगै थांखा दफानि लुकुरकनि बागै बिनि यापाय निमारि चुचु बेनी चंद्र जमातिया हाय चिनी दफानि लुकुरक ते केबो फानो चुचु बेनी चंद्र जमातिया सक ते मान लाखना चुचु बेनी चंद्र जमातिया आचाय त्रिंग बिसि 1932 ताकलाय बिसि 2020 नि जरा आबनो जों रगैनायखे बिसि कुरिब्रै 4 बनि उमर काखा चुचु बेनी चंद्र जमातिया हायुनो याकारै थांमनि लगे त्रिप्रि खरां नखबै तफानि बेबा लुकुरकन मकल मुक्तै कलायलायजाक Uma besar maka laila